जतन हामबाय आंनि बुंखे शिवानंद देवबर्मा एक्चुअली जेटा भाइराल नंगौ सामने अब पूरा एकदम माने बेबंग नाबो ताताल कक गादिनो तामो बम हाइ गट नां खाजे कारण फोटो बनों जखा अदिनो एक्चुअली चिनरो जोंके 6 नम्बर सीट चिनो क्वार्टर ओंखाय आंबो साक जाया अदिनो नगनो दंगो ओंखाय अ चिनरो विभिन्न पार्टी न होइतेनो बर कैंपेन खाइना बागै फायो आदिनो रयब्या ओंखाय जतनो जान गेट फाइ कैंपेन खाइना बागै फाइ जतनो फाइ खुलुमकानि हिंकांके जोंबो गेट फादार फाइ बरबाय किसा मा खुलुमकांके जोंबो खुलुमका हांका आसुनो बरबाय गेते कुनु बरबाय ते आलादा कुनु बरबाय जों मालाय माबो करै ते कुनु बरबाय गदालाय माबो करै आ जे पार्टी ननो जॉइनिंग भाइराल खाइनाय साबो आबोतो आंबो साइमिया आं बरक अदिनो जे बीजेपी ने होइते पार्टी ने होइते बरक फाइका चिनर लोकल सराय रंग फाइका के बर जतन खुलुमपा हांके बसुंगो खुलुमका आसुनो मालायके आमपरे बर थांग पाइका आबन परे साबो भाइराल खाइका आबरो तां साइमिया ओ भाइराल खाइमानि जे ताताल नै तो साका बम हाइ मा अंजा खाइनि बखाव अबागे खाइजाकमानि ताताल नो कुबै खलाइमाबा आबो बेतलाय खेनो आंबो खावा जाया हनै नवान सुका आबो हाइ इंगिया तंखांकेन जाव म हाइरो खलाइमान जाया नों बा को नाम हाइ पद गनांनि बरदा आं तो साधारण तो काइसा कर्मचारी आं आसुनो आबन बागिनो जों कर्मचारी हिसाबै जों क्वार्टर दंगो महायदा आबो हाइ खाइमानि ओकलगो ताम कारण नङा हेवानसो आबो तो आं साइमि आबो बरनि वानसुं मुंता मुंति बर फाय आमति खलाय आबो जे खलायनि बसे सिजिनाय आनि तामति बखा खरै आं न खरजा बर फायगा रिं फायगा सार खुलुमका हांके जोंबो खुलुमका हांका आसुनो आबोनि बिसिङाव आंते कुनु साना करियानि